बेयो मोनसे निजोम हरमोन नोगोरनि देरसिन देहा फाहामसालिनि सोरांनि गेजेराव सासे सुबुङा गावनि मावख'आव जिरायना दंमोन। बिथाङा गुफुर कट गानदोंमोन आरो बिथांनि खथानि इन्जुरफोराव गोबां फोरमान बिलाइ आरो बान्थाफोर दंमोन। बै मानसिया गुबुन रावबो नङा, सासे मुंदांखा केन्सार स्पेसियलिस्ट डाक्टर इमरान आलीमोन। मानसिफ्रा बिखौ गोथां देवदूत होननानै बुंदोंमोन मानोना बियो गोबां जौ सुबुंफोरखौ थैनायनि लामानिफ्राय बासायदोंमोन। नाथाय बै मोनानि समाव जेब्ला बियो लेपटपआव रिपर्ट फरायगासिनो दंमोन, अब्ला बिनि मेगना हरखाबै मोदै मोदै जालांदोंमोन। मानोना रिपर्टआव लिरनाय दंमोन बेयो डाक्टर इमरान आली स्टेज 4 केन्सार होननानै। डाक्टर इमराननि जिउआ गोरलै नङामोन। बिथाङा मोनसे सरासनस्रा मुस्लिम नखराव जोनोम मोनदोंमोन। उन्दैनिफ्रायनो बियो फरायनायाव गोरोंमोन आरो सिमां दंमोन जायनि थाखाय अख्राङाव सौहैदोंमोन। जेब्ला बिथांनि लोगोफोरा गेलेयोमोन, अब्ला बियो बिजाबफोराव गोजावनानै थायोमोन। डक्टर जानो थाखाय गोब्राबै फरायनाय, मा हर आरो मा सान नाजानायनि गेजेरजों मोनसे समाव फिथाइ थायनायसै। बियो गावनि जिउखौ मोननैल' बाथ्रायाव बाहागो खालामदोंमोन: बेरामिफोरखौ सिबिनाय आरो गावनि नखरखौ जोथोन लानाय। नाथाय बियो सानाखैमोन दि सानसे समाव जाय बेरामखौ फाहामनायाव बियो आखा फाखा दंमोन, बे बेरामानो गावनि सोलेरखौ हमथानानै लागोन होननानै। गासैबो हरखाबैनो एसेबां जागायजेनदोंमोन दि गिबियाव एसे मेंनाय, बेनि उनाव गले गले गुजुनाय आरो सोलेराव गोमोथाव लोरबांथि। गिबियाव बियो बेखौ नेवसिगारदोंमोन। आं सासे डक्टर, आं मिथिगौ बेयो जेबो गोब्राब बाथ्रा नङा बेबायदि होननानै इमराना बुंदोंमोन। नाथाय जेब्ला बिथांनि हालोदा गाज्रिसिन जालांनो हमदोंमोन, अब्ला आनजाद नायनाय जादोंमोन आरो जेब्ला रिपर्ट फैदोंमोन, अब्ला बिथांनि मुलुगा सोमावग्लुंजादोंमोन। रिपर्टआव रोखायै बुंनाय दंमोन लांस केन्सार स्टेज 4 होननानै। बियो सोमोनांदोंमोन। सानफ्रोमबो गावनि बेरामिफोरनाव नुनाय बेरामा दा गावनि रोदा रोदाजों खारगासिनो दंमोन। बे गासै रिपर्टखौ मोननानै न'आव थानाय बयबो दुखु जादोंमोन। बिसि नाफिसनि मेगननिफ्राय मोदै बोहैनाया थाथ'नो हायाखैसै। बिसोरनि उन्दै फिसाज्ला आब्दुल्ला खनले खनले सोंबाय थादोंमोन, आब्बा नों मोजां जागोन ना बेबायदि होननानै। आरो बुरै बिमाया मोनफ्रोमबो आरज गाबनायाव आल्लाहनाव मोनसेल' बाथ्रानि थाखाय आरज गाबदोंमोन: आंनि फिसाज्लाखौ फाहामनानै होदो होननानै बिमाया आरज गाबदोंमोन। नाथाय इमराना मोनथिगौमोन बेयो गोरलै नङा, मानोना मेडिकेल बिगियाना बुंगासिनो दङमोन थांनानै थानो हानायनि बांद्राय मिजिंफोर गैला होननानै। मेडिकेल साइन्सआ बेखौ फोरमायदों, रिपर्ट होदों। दानाब्ला इमराननि थाखाय फाहामनाया जागायजेनबाय। डेट मिन्स ट्रिटमेन्टआ जागायजेनबाय। केम'थेरापि खालामजेनबाय, रेडिएसन खालामजेनबाय, मुलिफोरनि मोनसे गोलाव लिस्ट एबा फारि बेनि उनाव बे खालामबाय एबा हरबाय। मोनफ्रोमबो सेसननि उनाव बिनि देहाया लोरबां जालांनो हमदोंमोन। बिनि खानाय गलांदोंमोन, मोखाङा सोमखे जालांदोंमोन आरो मोनसे समाव गावनि बेरामिफोरखौ मिजिं एबा बोलो होग्रा डक्टरा दा आयनायाव गावनि रिफ्लेनायखौ नुनानै एबा गावनि महरखौ नुनानै गिनाय मोनदों। थेवबो बियो साहस नागाराखैमोन। बियो गावखौनो बुंबाय, आं सासे डक्टर, आं मिथिगौ मा खालामनांगौ, आं दावहा नांगोन बेबायदि होननानै बियो गावखौनो बुंनायसै, गावनि गोसोआव साननायसै। नाथाय गोसो सिङाव बे बेरामा बिखौ बायफ्लेहोदोंमोन, लोरबां खालामदोंमोन। हरनि निजोम समाव जेब्ला गासैबो न'आव उन्दुना दंमोन, अब्ला डाक्टर इमराना गावनि खथायाव हारसिङै साननायाव गोदोनानै दङमोन आरो बियो सानदोंमोन, आंहा मानो बिदि जाखो होननानै। आं जेब्लायबो गुबुननि जिउखौ रैखा खालामबोदों, बेनो आंनि खाफाल नामा? इमराना गोसोआव गोबां उसुगुदु जादों। माब्लाबा कुरानखौ बेखेवोमोन आरो माब्लाबा सिरियै अख्रांथिं नायहरोमोन। बिनि गोसोआ रोजा रोजा सोंलुफोरजों बुंफबनायमोन, नाथाय बियो जेबो फिननाय मोनाखैमोन। मोनफ्रोमबो सप्तायाव बियो देहा फाहामसालियाव थाङोमोन। सिगाङाव बेरामिफोरा बिथांखौ मसीह बासायग्रा बासायगिरि होननानै बुङोमोन, नाथाय दा बे एखे मानसियानो बिथांखौ अननाय मेगनजों नायदोंमोन। सानसेखालि बिनि आंगो फरायसा, जाय दा डक्टर जाखाबायमोन, बिनो इन्जेक्सन होनाय समाव गाबदोंमोन, सार, नोंथाङा जोंखौ जेब्लायबो फोरोंबायदि बेरामिखौ माब्लाबाबो मिजिंखौ खोमानो दाहो होननानै। नाथाय दिनै नोंनि थासारिखौ नुनानै आं गोसोआव बायफ्लेदों, सार बेबायदि होननानै बुंबाय।
इमरान डक्टरा बिनि बुंनायाव सिरि थादोंमोन। बिनि मेगनावबो मोदै गदोंमोन। सानसेखालि मोनाबिलियाव देहा फाहामसालिनिफ्राय फैफिननानै बियो पार्कनि गंसे बेन्चआव जिरायदोंमोन। खाथियावनो सासे बैसोगोरा सुबुङा जिरायना दंमोन। बियो गुरैयै बुंबाय, "फिसाज्ला, नोंखौ जोबोद दुखु खस्थ' नुदों।" बेबायदि होननानै बै बोराय सुबुङा बुंबाय। बै समाव इमराना गावनि खर'खौ गाहाय फारसे नायनानै दोनबाय। बै समाव आरोबाव बै बोराय मानसिया इमराननि थाखाय माखासे बाथ्राफोरखौ बुंबावनायसै। "आं गोबां सुबुंफोरखौ बेरामफोरजों जुजिनाय नुनो मोनदों, नाथाय आं बेखौबो नुदोंदि जेब्ला सासे सुबुंनि फाहामथाया बिगियानजों फेलें जायो अब्ला इसोरनि आखाया बिखौ नायो।" बोराय मानसिनि बे बाथ्राखौ खोनानानै इमराना समखिखांनायसै। इमराना सोंदोंमोन, "नों सोर?" होननानै। बोराय मानसिया गुरैयै मिनिस्लुनानै बुंफिनबाय। बोराय मानसिया गावनि सिनायथिखौ होआलाबानो एरैहाय बुंबाय, "आं जिसुखौ मिथिगौ आरो आं बिनि सोमोनांथाव हाबाफोरखौ नुबाय।" बेबायदि होननानैसो बोराय मानसिया बुंनायसै। बै मोनानि समाव डाक्टर इमराना न'आव फैफिनबाय, नाथाय बिनि बिखायाव मोनसे गोमोथाव दावराव दावसि दंमोन। गोसोआव उसाव बादाव जादोंमोन। बियो गावनि गोसोआव सोंगासिनो दंमोन, थारैनो गुबुन मोनसे राहा दं नामा? जिसुआ थारैनो आंखौ फाहामनो हागोन नामा? बेफोरबायदि गोबां सोंलुफोर गोसोआव जाबाय, नाथाय गोसोनि सोंलुनि फिननायखौ बे मोननो हायाखैमोन। अनजाग्रा नायगिरिफोर, इमराना थारैनो जिसु ख्रिस्टखौ लोगो मोनगोन ना? थारैनो जिसु ख्रिस्टनिफ्राय सोखाजानायखौ मोननो हागोन ना? गोबां सोंलुफोर दंबावो। जोबजासिम नायगोन थारैनो इमराना मा जागोन। दे अब्ला आरोबाव जों जागायजेनलांबावदोनि। बै हरखालि डाक्टर इमराना उन्दुनो हायाखसै। बै बोराय मानसिनि बुंनाय बाथ्राफोरा गोसोआव फैबाय थादों। जेब्ला बिगियाना मावनो हाया होननानै बुङो, अब्ला इसोरनि आखाया मानसिखौ दाङो। आं जिसुखौ मोनथियो। बे बाथ्राफोरा इमराननि गोसोआव फैबाय थाबाय। इमराननि गोसोआव सोंलुनि बारहुंखा फैबाय। जिसु, आंथ' सासे मुस्लिमसो। आं उन्दैनिफ्रायनो आल्लाह आरो नाबिनि बाथ्राखौल'सो सोलोंदों। थारैनो जिसुआ सोखानो हायो ने? ना मानसिफोरनि बुंनाय सल'बाथासो? बेफोरबायदि सोंलुफोरा बिनि गोसोआव सौग्राव फैबाय। बेनि उननि सानाव बियो इन्टारनेटखौ अन खालामबाय आरो बियो गुगोलाव टाइप खालामनायसै, "जिजास हिलिं केन्सार स्ट'रिज" होननानै। जेब्लानो अके थुबाय, अब्लाना क्रर भिडिअखौ मोननो हाबाय। आर्टिकेल फैबाय आरो साखि होनायफोरा फैबाय। सोरबाया लिरनानै दोनदों, "गानो रोङै बेरामनिफ्राय सोखाजानायखौ आं मोनदों जिसुनिफ्राय" होननानै लिरना दोननायखौ मोनबाय। इउटिउबाव सोरनिबा बुंनायखौ मोनदों, "डक्टरा सारेन्डार जादोंमोन आं फोसाबनो हाला होननानै, नाथाय जिसुआ आंखौ फोसाबबाय।" बेबायदि भिडिअफोरखौ बियो मोनबाय। इमराना बेबायदिनो गोबां भिडिअफोरखौ नायबाय, गोबां आर्टिकेलफोरखौ फरायबाय आरो गावनि मेगनखौ स्क्रिनाव गोबाव समनि थाखाय दोनबाय। आरो बेफोर गासै भिडिअफोरखौ, आर्टिकेलफोरखौ नुनायनि उनाव इमराननि बबेबा खनानि गोसोआव इसे नङा इसे बाथिया जोंखांदोंमोन। बै हरखालि इमराना फालाङाव जिरायनानै लासैयै बुंनायसै, "अ आल्लाह, जुदि जिसुआ नोंनिनो दैथायहरनाय नाबिब्ला, जुदि थारैनो बिनियाव सोखानानै होनो हानाय सक्ति एबा बोलोआ दङब्ला, अब्ला आंनोबो बेखौ होदो एबा आंनो दिन्थिदो।" बेबायदि होननानै बियो राव होनायसै। बेयो बिनि गिबि आरजमोन। बियो जिसुनि बिसय जेबो मोनथिया लाबानो, अब्लाबो बियो गावनि गोसोनिफ्राय माबा मोनसे बुंदोंमोन। बै समाव बिनि गोसोआ मावदोंमोन आरो मेगननिफ्राय मेगन मोदै गदोंमोन। बै हरखालिनो बियो मोनसे सिमां नुनायसै। सिमाङाव बियो मोनसे खोमसि खथायाव दङमोन। मोनफ्रोमबो साइडआव गोजौ गोजौ वालफोर दङमोन आरो लामाफोर गैयामोन। बियो सिमाङाव गाबख्रावदोंमोन, "आंखौ बाहेराव थांनो हो, आंखौ बाहेराव दहन।" बेबायदि होननानै बियो सिमाङाव गाबख्रावदोंमोन। आरो बै सिमाङावनो हरखाबै मोनसे सोराङा फैबाय। बै सोराङाव बियो सासे सुबुंखौ नुबाय। गुफुर खसाब गाननाय सुबुं, मोखाङाव गोबां गोजोननाय सान्थि गोनां। आरो बियो इमराननिथिं फैनानै आखाइ हरबाय आरो बुंबाय, "गिनो नाङा, आं नोंखौ नागारनाय नङा। आं नोंनो सोखानाय होग्राया।" बेबायदि होननानै बुंबाय। बेखिनियावनो हरखाबै सिमाङा बायबाय। इमराना गोलोमदैजों सिजोबनानै दङमोन, नाथाय बिनि गोसोआव मोनसे फोथायनाया फैदोंमोन। बे फोथायनायानो जादोंमोन, जिसुआ आंजों रायज्लायदों, जिसुआ आंजों रायज्लायदों। बे बाथ्राखौ बियो फोथायबाय। बेनि उननि सानाव इमरानहा चेकआप दङमोन। डक्टरा स्केन रिपर्टखौ नायबाय। डक्टरा बुंबाय, "सोमोनांथाव जाबाय। टिउमारनि जिथु साइज दंमोन आवगायनिख्रुइ एसे फिसा जाबोदों।" बेबायदि होननानै डक्टरा बुंबाय आरो सोमोनांबाय। इमरानाबो डक्टरनि बुंनायखौ खोनानानै सोमोनांबाय। इमराना बै समाव बुंनायसै, "मा बियो सैथो ना?" होननानै। "मा थारैनो आंनि मोदोमाव माबा मोनसे सोलायनाया फैदोंना?" होननानै इमराना डक्टरखौ बुंबाय। माखासे साननि उनाव फिन बै बोराय मानसिखौ पार्कआव लोगो मोनफिनबाय आरो इमराननो बियो मोनसे लेखा होनायसै। बे जादों गोथार बाइबेल। नों जुदि गोबां सोंलुनि फिननायफोरखौ नागिरदोंब्ला, नोंनि सोंलुनि फिननायखौ नों बेयाव मोनगोन होननानै बै बोराय मानसिया बुंबाय।
इमराना लेखाखौ लानानै न'आव बेखेवफैबाय आरो बिनि मेगना मोनसे बाइबेल सिरियाव थांनायसै। बेनो जाहैदोंमोन ज'हननि 10 सिरि। नाथाय बिसोरो गोथांखौ मोननाय बादि आरो गोथाङा बिसोरनियाव उसिफावनाय बादि आङो फैबाय। बेखौ फरायखांनायनि उनाव इमराननि गोसोआव माबा मोनसे कारेन्ट नांनाय बायदि बियो गोसोआव मोन्दांथि मोनबाय। थारैनो जिसु ख्रिस्ट'आ हास्थायोना आं जेन जिउखौ मोनफिनो होननानै आरो आं जे मोजाङै थांनानै थानो हायो आरो बिनि खामानि मावनो हायो बेखौ बियो हास्थायो ने। दानाब्ला इमराना सानफ्रोमबो बाइबेल फरायनो हमबाय। लासै लासै बियो बुजिलांबाय जे जिसुआ नाबि नङा, नाथाय बियो गावनो इसोर। बियो बयनिबो पापनि थाखाय क्रुसाव जिउ हगारदोंमोन आरो सानथामाव थांखांफिनदोंमोन। बे गासै बाथ्राफोरखौ इमराना बुजिबाय। मोनसे हराव बियो हान्थु खरायनानै बुंनायसै, जिसु नों जुदि थारैनो गोथां दङब्ला, जुदि नोंनो सैथोयै सोखाना होग्राब्ला, अब्ला दिनै नोङो आंनि जिउआव फै। आं नोंखौ आंनि इसोर मानियो। बेबायदि होननानै बियो आरज गाबबाय। बै समावनो सोमोनांथावै बिनि गोसोआव मोनसे गोजोननाया फैबाय। जि गिनाय, जि दुखु, जि सानायफोरा बिखौ खहा खालामबाय थादोंमोन, बैफोर गासैबो लासै लासैयै गोमालांनो हमबाय। माखासे सप्तानि उनाव फिन आरोबाव चेकआपआव थांबाय। डक्टरा रिपर्टखौ नायनानै सोमोनांबावबाय। डक्टरा बुंनायसै, बेयो माबायदि जानो हागौ? नोंनि जि केन्सार बेराम दङमोन बै केन्सार बेरामा गोमालांबाय, कमप्लिटलि गैया जाबाय। नों दा गोग्गो देहानि मानसि जाबाय। बेबायदि होननानै डक्टरा बुंबाय। बे गासै बाथ्राखौ खोनानानै डक्टर इमराननि मेगननिफ्राय मेगन मोदैया गबाय। बियो मोजाङै मोनथिगौमोन बियो मेडिकेल साइन्सनि सोमोनांथाव खामानि नङा। बे सोमोनांथाव खामानिया जादों जिसु ख्रिस्ट'नि सोमोनांथाव। बे बाथ्राखौ इमराना मोजाङै मोनथिगौ। दानाब्ला डक्टर इमराना केबल बेरामिफोरखौल' चेकआप खालामो, ट्रिटमेन्ट खालामो बे नङा। नाथाय दानाब्ला बिसोरनो बेखौबो बुङोसै बियो, आं मोनथिगौदि जेब्ला जोंनि गासै राहा लामाफोरा गोथेयो एबा जोबो, अब्ला जिसुआ जोंनो जिउ होयो, जिसुआ जोंनो हेफाजाब होयो। आं खुद गावनो थैनायनि दरजानिफ्राय फैफिनदों। बियो जुदि आंखौ फोसाबबायब्ला, आंखौ हमबायब्ला, बियो नोंखौबो फोसाबनो हागौ, नोंखौबो हमनो हागौ। बेबायदि होननानै बियो बेरामिफोरनो बाथ्रा बुङोसै। बिनि न'खरनि गासैबो सोलायबाय। बिनि बिसि नफिसायाबो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय आरो फिसाज्लाया बुंनायसै, आंनि आब्बाखौ जिसुआ बासायबाय होननानै। दिनै डक्टर इमराननि जिउनि लामाया गोदान जाबाय आरो बियो बेबायदि बुङोसै, सिगाङाव आङो केबल मोदोमनिल' डक्टरमोन, नाथायब्ला आं दायो आत्मानिबो डक्टर जाबाय होननानै मिनिनानै बियो बुङो। आवगायाव आंनो बेरामिफोरनो केबल मुलिफोरखौल'सो होयोमोन, नाथाय आं दायो मोनसे आसा एबा मिजिंखौ होयोसै। मानोना आं गावनो मोन्दांथि मोननो हाबाय जिसु ख्रिस्ट'आ गोथां दं आरो बियो दिनैबो जोंखौ सोखायो। अनजाग्रा नायगिरिफोर, बियो खालि सोरबा सासेनिल' काहिनी नङा। बे काहिनीया बै सुबुंफोरनि जायफोरा निराशायाव थांनानै दङ, जायफोरा थैगोननि एबा थैनायनि दरखंआव गसंनानै दङ, जायफोरा सानो दायो आंहा एबा जोंहा जेबो राहा लामा गैला होननानै। नाथाय गोसोआव लाखिगोन, जेराव मानसिफोरनि गोहोआ जोबो, बैनिफ्रायनो इसोरनि आखाया खामानि मावनो जागायजेनो आरो बै आखायानो जिसु ख्रिस्ट'नि आखाय। अनजाग्रा नायगिरिफोर, अब्ला दे भिडिअनिफ्राय बिदाय लानो हास्थायबाय। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला गुबुननोबो शेयार खालामदो, जेन गुबुनाबो मोनथोंसै। आरो लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला सोरबा, चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो मोनसे लाइक होलांदो। थेंक इउ।